जोबोद मोजां मोनदों बिराद एक्साइटेड बिराद नार्भास ओमफ्राय जिहेतु आंनि फार्स्ट डेबि फिल्म जागोन बे ट्राइ खालामगोन आंनि बेस्ट होगोन 100% होगोन ओमफ्राय आं हिरा फिल्म प्रडाक्शन आरो सालथाय फिल्म प्रडाक्शनखौ थेंक इउ होनगोन आरो बेजों दा खामानि मावनाया फार्स्ट टाइम जागोन आरो मेन रलावहाय एक्टरावहाय जाहैबाय बिबेक गयारि दं आरो आं दङ मेन रलावहाय आं आसा खालामो बे फुल मुभिखौहाय मोजाङै मोजां खालामलांगोन दा जोङो आसलथे बुंनांगौबा बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोलांनो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो नाजानांगोन जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेखौ आं गिबियावनो खावलायग्रोगोन दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं बे Btrinfostudio इउटुब चेनेलाव आं बरायना लाबोबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे मोजां खौरां होनो नागिरदों बेनो जाहैबाय मा जेनेखि सालथे फिल्म प्रडाक्शन चिरांनि आरो हिरा फिल्म प्रडाक्शन बाक्सानिफ्राय मोनसे बर' सावथुन आबुं बे फैगासिनो दङ बेनो जाहैबाय मा फिल्मनि मुङा जाहैबाय मा अख्रां गंसे बे अख्रां गंसे बे जेनेखि फिल्मनि जेनेखि शुटिं खालामनाय बियो सोलिगासिनो दङ नोंथांमोननि गेजेराव आरो बेहाय बे अख्रां गंसे बे फिल्म बेवहाय सोर दङ बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै खिन्थानायदों नोंथांमोना नायबानो जाबाय सोर दं बेवहाय बेनो जाहैबाय मा बे स्ट'रिखौ गिबियावनो लिरदों जोङो सिगां जों मिथिग्रोनांगोन कि स्ट'रिखौ सोर लिरनाय नङा होमबा बेसो मिथिग्रोनांगोन दा स्ट'रिखौ लिरदों होनना बुङोबा प्रबिन मैथा बर' होननाय बिथाङा बे प्रबिन मैथा बर'नि बियो स्ट'रि स्क्रिप्ट आरो बिथाङानो बेखौ डाइरेक्सन होनाय जागोन आरो माखौ अख्रां गंसे जेनेखि बर'नि सावथुन बे फैगासिनो दं बेनि शुटिंआ दा फुरा रानिं सोलिगासिनो दं आरोखि ओमफ्राय बेहाय जोंहा आर्टिस्टफोर दङ हिसाबै जों मोनगोन बिबेक गयारि नोंथांमोना सिनायो निस्सय बिबेक गयारि आरो दङ जोंहा फुजा मुसाहारि गसाइगावनि बे फुजा एक्ट्रिसा बेयाव थागोन आरो जोङो दङ जेखि दांखो लोदो बिथाङाबो दङ बेवहाय दांखो लोदो बेबो दतमानि दांखो लोदो जायखौ कमेडियान आइजो कमेडियान होनना बयबो मिथिखागौ बिथाङा बाव दङ ओमफ्राय लोगोसे बिर सिं जायखौ जों जुमब्रा होननानै मिथिनाय जायो बिथाङा बावहाय दङ ओमफ्राय दङ जोंहा कृष्ण बसुमतारी प्रबिन मैथा गावबो माने रल लागोन बाहाय बेबायदिनो गोबां माखासे दिनेश रामसियारि बिथाङाबो बाहाय बाहागो लागोन रल लागोन थारमाने दा बे अख्रां गंसे जेनेखि आबुं जेनेखि सावथुन बर'नि सावथुन बेयो फुरा दा रानिं सोलिगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव एसे खिथाबाय बे सावथुनाव आरो जों मिथिखागौ जेनेखि बर' सावथुना जोंनि गेजेराव दा फुरा सोलिगासिनो दं बेनि गेजेरावनो जानो हागौ नैबे फुजा फैनायनि सिगां बेखौ जों नुनो मोनगोन अख्रां गंसेखौहाय नोंथांमोननि गेजेराव जेब्लानाखि दुर्गा फुजा फैगोन लक्ष्मी फुजा फैगोन निस्सय बिनि सिगां बे जे अख्रां गंसे बर'नि जे आबुं सावथुन निस्सय बेयो रिलिज जागोन बेखायनो नोंथांमोना नायनो थाखाय थाग थियारि जाना थागाबानो जाबाय मानोना आं शुटिंनि एसे मोनसे मोननै खोथा फिसाखौ आङो किफोरखौ आं नोंसोरनो होनाय जाबाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय नङा होमबा फैगासिनो दंखायो नोंथांमोननि गेजेरावहाय आं बे रादाबखौ होबाय जेनेखि फिल्म मावदों बेवहाय आर्टिस्ट हिसाबै दङ जोंहा बिबेक गयारि ओमफ्राय एक्ट्रिस नङा होमबा फुजा मुसाहारि आरो कमेडियान हिसाबै जोंहा दङ बेवहाय दांखो लोदो बिथाङा जायखौ जों कमेडियान मिथियो बिथाङाबो बाहाय रल खालामगोन आरो फाव खालामगोन मिथिबाय नोंथांमोना आं बेखिनि रादाबखौ दिनै आंनि बे Btrinfostudio इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय होनाय जाबाय थेंक इउ